फिथा जाग्राफ्रा नै साखिग्रा आं साखिनोसैलै माने आब'आ संबाथाय आब'आ माबा मोनसे बुस्थु बानायबाथाय आङो फार्स्ट टाइम साखिनो मोनो आरोना बिराद गोथाव गोरों मालाय जेरावबो जाग्रोदोल' वाव खुलुमबाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल भिडिअखौ बेलासिनिफ्रायसो स्टार्ट खालामनाय जाबाय फिथा जानो लुबैनानै अन देब्रबलायबाय जोसा माइरंनि फिथा थ' नायलांदो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला बाबु हाय होन माथो चेनेल फैया कमेन्टआव अफ जाबाय बिसोरखौ लाजाला मैयानि दहाय हगारनाया कमेन्टआनो अफ जाबाय जानो नेदों लावदें लावदेंनो सालिनोसै जाबाय सालिदो दे आंखौ बोखांलासो गाया दा माया फिथाया नों बोखांबा गाया ए दसे दोननानै आरो लासैनो नाखौनांगौ होनबानो गाया दसे दोननानैब्लाबो गायो Kenapa deh sih? Cik ni kan? Video. Serba sana ke serba. Kaya sudah. Tunggu berapa jam kau? Cuma tu satu saya ni kaya. Salah banyak kan berapa? Bina tahu sudah dong. Mai berapa nampai? Sesani, sesama itu bicara level. Macam sudah kabai. अनखौ सालिनानै लाखांखाबाय नारेंखलखौबो एवनानै लाखांबाय उराफोरा होनांगौहाय Ngày lần trước, lần này chuyện ngọc. आजिखालिथ' घारायाव माबाला रोंखालाबो नालाय दा बेफोरनो आरोना मडार्न साइज जाहैबाय फिथा हमनायफ्राबो दानि मडार्न मानसिफोरनि थाखाय Jangan bikin mama ni banyak. Wow, yummy. Kulit fulanya juicy. खमबावसो सोमोन Wah, ini sangat gila ya. बिलाय बानायबाय बन्द खालामबाय Bulialah. Angin kalian ini. Angin kalian kuliah. Desi hari mazang kalai. Hari ini deh. Tadi tahu deh. Aku bukan lagi makan ini. Wow. फिथा जाग्राफ्रा नै साखिग्रा आं साखिनोसैलै
माने आब'आ संबाथाय आब'आ माबा मोनसे बुस्थु बानायबाथाय आङो फार्स्ट टाइम साखिनो मोनो आरोना बिराद गोथाव गोरों मालाय जेरावबो जाग्रोदोल' Wow, yummy. बरिया ओमफ्राय नोंहा मोनजायाखै दाबो आसा मोनजायाखै ना बेखौनो साथामबो जाबाय दे खोन्थादो एसे नोंनाव दं ने आसा बिराद गोथाव नुनायावनो गोथाव दा बेखौ गोथाव नोंहालाय so tasty guys जोङो दिनै आब'नि फिथा हमनाय जानो फैबाय माने फार्स्ट टाइम कुकाराव फिथा हमनाय मोनजाफेराखैमोन नालाय जोङो फार्स्ट टाइम जानोसै आरो बिराद गोथाव जादों साखिनायनायावनो बिराद गोथाव मोनखाबाय दा बुंसै Tasty na? Macam udah बहुत tasty. गुदुं गुदुं Abon बानायजोबनांसिगोन थाखोसै बिदिनो एसे खनथ'सो खालामबाय बियो एसे बारा जायो न' सिङावहाय बिदि खालामबा थाखुलि थाङो नामा जाबाय नामा नै आलासिफ्रा बोरो नोङो मानो थांबावखो बेखौनो लोंसाबसै बोख्लायथारसै जोंहा नै आं बासानिफ्रायनो हानसै जोसानि फिथा मोदोमफ्रुजोबखाबाय ओइ लोंद' आसा फट' खेबासिनो जाय खेबदे आसा So दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय